बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया। दिनै बड'लेण्ड मोननाय मोनि क्राइटेरिया दङ गैया बे उननि बाथ्रा। मेन खोथायाव फैखादों दे। आबसुनि दिपेन बर' बिथाङा बुंदों दाखालि बड'लेण्ड मोननायनि दा जोंहा क्राइटेरिया गैया। बे सोदोबखौ सोर होनोमोन? BPFनि चिफ आवगोलनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङासो जोंनो बड'लेण्ड नाङा बा जोंहा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै बुङोमोन। दिनैहाय सोर होनदों? आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङानो दिनैनि दिनाव बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया मानो होनखो? आबसुआ दिनै बै समनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन दिनैहाय बड'लेण्डनि थाखायनो बिथांमोना बेसेबां सोमावसारदों, बेसेबां संग्राम खालामदों, बेसेबां बिथांमोननि नांनायखौ जोङो मानिदोंमोन। बा बिदि नाङो मोजां। बिथांमोना बुंदोंमोन जे हाइवे रडनि ब्लकेटनि थाखायबो ओंखारदोंमोन, खालामदोंमोनबो। गोबां रोखोम खालामदों बिथांमोना। दिनैनि दिनाव मा होनबावगौ दिपेन बर' बिथाङा बड'लेण्ड क्राइटेरिया बा बड'लेण्डखौ मोननायनि क्राइटेरिया गैया। नोंथाङा जुदि नाजानाय गैयाबालाय बहा क्राइटेरिया थानो? नोंथाङा जुदि बोलो होनाय गैयाबा, नाजानाय होनाय बुस्थु गैयाबा, जेबो बुस्थु क्राइटेरिया गैया। नोंथाङा ओंखाम जानायनि क्राइटेरियाबो गैया, मिथिबाय? नोंथाङा जुदि जेबो खामानि मावाबा बा जेबो मावाबा अब्लाना ओंखाम जानायनि क्राइटेरियाबो थाखाया। बे आरोखि बाथ्राया। बेखिनि खोथाखौ होननानै बुंदों आं। दिनै जों बड'लेण्ड नाङा होनना बुंबाय थायोबा नेक्स्ट जेनेरेसननोबो नांनाय नङा, मिथिबाय? बड'लेण्डखौ सोरनो नाङाब्रा? क्राइटेरियाखौ जों मानो मोना? नों आं खालामना लानांगोन क्राइटेरियाखौ। सोरबा नोंनो रेडिमेड खालामनानै होगोन नामा क्राइटेरिया मोननायनि माबायाखौ? मानो मोनामोन जों मोजां गोख्रोङै जुदि दिनैनि दिनाव नोंथांमोना जेरैबायदि सोमावसारदों, नोंथांमोना जेरैबायदि गोरायै गोख्रोङै जरदारै डिभाइड आसाम 50-50खौनो लानानै नोंथांमोना गोरायै होनलांदोंमोन, बुंबाय थादोंमोन। बै सोदोबखौनो लानानै नोंथांमोना नाङोमोनबा, जरदार जायोमोनब्ला मानो क्राइटेरिया गैया? मा हिसाबै क्राइटेरिया गैया? मोननायनि मोनथाय गैया होनो मानो गैया? जोंथ' सोरनिबा मुदिनि हाखौ सिख'नानै लाया, सोरबा जों गुबुननि हाखौथ' जों सिख'नानै लायाना। जोंनि जा मोननांगौ जा मोनथाय बेखौसो जों बिगोन ना। आंहाबो ओंखाम जानायनि क्राइटेरिया गैया, मिथिबाय? आं खालामना लानांगोन ओंखाम जानायनि क्राइटेरियाखौ। आंनो रावबो रेडिमेडनो ओंखाम होफैया दिनैनि दिनाव। ओंखायनो बड'लेण्ड सोदोब क्राइटेरिया गैया बे सोदोबखौ दाहोन एसे बोरैबा खोनायो, गाज्रि नुयो। आं दिनै आबसुनि दिपेन बर' बिथांखौ आं बुंगोन, खावलायगोन जे बिथाङा आंनि बुंनायखौ गाज्रि मोनो ना मा मोनो बे बिथांनि खोथा। आंनि बुंनांगौखौ आं बुंगोन। खारन बड'लेण्ड सोदोब होनना बुङोबा बयनिबो बिखायाव दं, नांगौ। आरो बड'लेण्डनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा सोमावसारनोब्लाबो रेडि जानानै दं आरो जाखागोनबो, जाखानांखागोनबो। दिनैनि दिनाव क्राइटेरिया सोदोबखौ दाबुं, बड'लेण्ड मोना बे सोदोबखौ दाबुं। आं दिनैनि दिनाव खावलायगोन। मा मोनथामल' एकर्ड, 10टा एकर्ड जालांनो हागौ, 20टा एकर्ड जालांनो हागौ। थेवबो जों बड'लेण्ड मोनागौमानि जिराया बे सोदोबा जानांगौ दिनैनि दिनाव। आं बेखौसो होनगोन। आरोबाव मोनसे खोथा खौ बुंलांबावनो नागिरदों आं। दिनैनि दिनाव आबसुआ मोननै जानो नागिरदों। जानाय जायैया बिथांमोननि खोथा, आंहा बुंनांगौ बेवहाय जेबो गैया। थेवबो बायद' एसे बुंनो नागिरदों आरोखि। दिनै फरायसा आफादा आबसुखौ जा आबसु दं बेबो दिनै पलिटिक्सजों उन खारफायो। जोंना फरायसा आफादा मोननै दङ, BSU मोनसे, आबसु मोनसे दं। BSUआबो दिनै BPFनि उन थांफायो। आबसुआबो दिनै UPPLनि उन पलिटिक्सनि मोननैबो फरायसा आफादा मोननैबो पलिटिक्सजों खारफायो। खारफानांगौ समाव बुंनांगौ। दिनै फरायसा आफादा गावजों गाव लिडारफ्रा थिग गैलाया। बेनि थाखायसो बै आबसु गावस्राबावनो नागिरनाया बेफोरबायदि जादों आरोखि। थ' आं गावस्रा जानोखौ लुबैयाखै। जाखिनि आफाद दल
दल संगठन बुङो आबसुआ दिनै बेकबन होननानै बुंनानै लायो बिथांमोना थ' बिथांमोना लिडारफोरजों लिडारफोर मोनसे मोजां कनसाल्ट मोजां मोनसे सावरायलायोब्ला अब्लाना मोजांसिन जागोन होननानै आं सानो थ' आबसुआ दिनैहाय बै सोदोबखौ दा बुं आं बिथांमोनखौ खावलायगोन क्राइटेरिया गैया होननाय सोदोबखौ दा बुं मोनसे सोदोबावनो बिराद गाज्रि जालाङो खारन आबसुनि खोथाखौ आबसुफोरनि लिडारफोरनि खोथाखौ दिनै गोबां उन्दै उनला गथ'फ्राबो नायजोबो खोनासङो मा खोथा होनदों मोनसे 1 पॉइंट मोनसे सोदोबा गाज्रि जाब्लानो बिथांमोनखौ पॉइंट टू पॉइंट हमनो नागिरो दिनै गथ'फोराबो दुखु मोनदों गोबां गथ'फोर फरायसा गथ'फ्राबो गोबाङानो दुखु मोनदों क्राइटेरिया गैया सोदोब होननाय लगे लगेनो गोबाङानो दुखु मोनदों सोरबाया रायलायाबो जानो हागौ खिन्थु जों सावरायो गोबां गथ'जों जों फाग्लाजोंबो सावरायो दाहोनाजोंबो रायलायो सोरबा गोरों गोराजोंबो कयजों गोरों गोराफोरजोंबो जों सावरायो हिसाबै जों मिथियो बेफोरबायदि आरोखि ओंखायनो क्राइटेरिया गैयै सोदोबखौ दा बुं आरो मोनसेबाव बेनोल' जे आबसुआ लिडारजों लिडार आबसुनि जेसेबां प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट दखरा माबा माबि बुङो आं बेखौ बारा मिथिया माखौबा दखरा होनो माखौ मा होनो आं बेखौ मिथि रोङा खिन्थु आबसुनि लिडारफोरा ज'नो जुदि सावरायलायाबा बे गावस्रानायनि लाइनाव थांगोन आरो गावस्रागोनबो बिदि जाहैयो दिनैनि दिनाव आबसुनि लिडारफोरा प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट फुरा टाइम टू टाइम सावरायलायनांगौ बिथांमोनखौ आं एडभाइस होआखै बिथांमोनखौ बुंदों दिनै बिथांमोननि गेजेरावबो माबा मोनसे जादों ओंखायसो दिनै नोंहा आबसुआ दिनै गावनो ओंखारदों फेक्सन जानो नागिरदों आबसुआ दिनै बिसोरनि गेजेराव सावरायलायनाया थिग गैयैखायसो दिनै गोदान आबसु ओंखारनो नागिरदों आबसुआ जुदि दा जि आबसु दङ आबसुआ दिनैहाय दिनैनि आबसुआ मोननै एकर्ड खालामदों होननानै बुंदों बिएसएआवबो बिथांमोना सिगनेटरि आरो नै दिनै बिटिआरनियावबो सिगनेटरि बिथांमोना खननै एकर्ड खालामदों मोननै एकर्ड खालामदों बिथांमोना हिसाबै बिथांमोननाव माबा मोनसे नङा माबा मोनसे प्रब्लेमा दङ ओंखायसो बे गावनायनि जाहोना जानो फैदों आरोखि थ' आबसु गोदान ओंखारनायखौ आङो बारा आंबो सोर गोदान जायो जाया बे बिनि खोथा आं बेखौ बारा बुंनो थाङा बिएसएआबो गावनि मोजां थांखि थागोन बिथांमोनाबो गावनि बिएसएखौ मोजां खालामलांनोखौ नाजानायासो मोजां आबसुआबो दिनै गावजों गावनो मोजां गैलायै बा थिग गैलायै हिसाबैसो दिनै बै आबसु गावनो ओंखारनाया जेसेबां फरायसा आफाद ओंखार बिएसएआवबो दङ दिनै पलिटिक्सजों लोब्बा दंफायो आबसुआबो दिनै लोब्बा दंफायो पलिटिक्सजों दिनै गोदान मोनसे जुदि आबसु ओंखारफायोबा बिथांमोना बबे मोनसे पलिटिक्सजों बबे मोनसे राजखान्थि हान्जाजों आगान होफागोन बेखौ नोंथांमोना कमेन्ट हरदो आंथ' बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।